हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम आरोना बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जों दा मोनसे भिडिअ लानायदों। बे भिडिअआनो जागोन मोनसे कम्पिटिसन बायदियानो जागोन आरोना। फ्रेन्डसफोर, नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेखौ सिथारनाय आरोना, सिथारनाय जागोन जाय खेबसेयावनो हायो आरोना। फ्रेन्डसफोर, नायबाय था नोंसोरो। नै बिथाङा फार्स्ट, बिथाङानो फार्स्ट होगोन। मानोना हांसोखौ माबायदि फुथारो बिनि सायाव मोनबाय था। खेबसेयावनो माबोरै फुथारनो हायो, फ्रेन्डसफोर। हांसोआ जोलाना जोला जोलाना जो बुंनो हायोबा बेदर जाहोगोन। जोलाना जो बुंनो हायोबा। फ्रेन्डसफोर, नै दा इयाव खिन्थिगोन आरोना, जाय सासेया बांसिन खेबसेयावनो हांसोखौ फुथारनो हायो। फ्रेन्डसफोर, माबोरै दानो बेफोरखौ खोन्थालांगोन। फ्रेन्डसफोर, नायबाय था। आरो उनाव मासे लाबोगासिनो दोङो दाला। फ्रेन्डसफोर, हांसोखौ जोना जोला जों नायनायदो दा। फ्रेन्डसफोरा नायलांबाय थाबानो जाबाय। माने जों जोना जोला जेबो हमना मोनाखै, जोंथ' सिनाया नालाय, बेनिखायनो जों चेक खालामनो नागिरबाय। चेक खालामनो नागिरदों आरो फ्रेन्डसफोरना चेक खालामनो नागिरदो जोना जोला मिथियाखै दा। माथो नायगासिनो दं आरोना फ्रेन्डसफोर। माथो जेबोआनो गैया। जेबो। हिजिरासो नामा? हिजिरासोनो फ्रेन्डसफोर। जेबोआनो गैया नै। सोरबाफोर फ्रेन्डसफोर। नुनाय जानाय हिजिरा हांसो। नुफेराखै, नायफैनो हागोन नै इयाव। कमेन्ट हर आरोना फ्रेन्डसफोर, नायनानै। जेबो गैया। कमेन्ट हरबानो जाबाय। नुनायावथ' जो बायदि नुयो, खिन्थु जेबोआनो गैया। सोरबाफोर फ्रेन्डसफोर, सोरबाफोर बुङो आरोना, खर' खुगाफोराव नायबानो सोरबाफोर मिन्थियो मालाय। आजिखालि बिराद मिन्थियो नालाय, जों दा मिन्थियाखै आरोना, बेनिखायनो दा चेक खालामनाय बेखौ जाबाय। चेक खालामनाय नायदो, चेक खालामनाय जाबाय फ्रेन्डसफोर। बारे बारे चेक खालामगासिनो, खिन्थु जेबो नुवाखै। बेखौ हिजिरा होनाबा मा होननांगौ दे? नायलांदो फ्रेन्डसफोर, जेबो गैया। नै हिजिरासो होनदों सासेया, आंथ' सिनायाबो नालाय। नायदो खुगाफोराव नै। फ्रेन्डसफोर, सोरबाफोर मिथिबा कमेन्ट हरबानो जाबाय, जोना जोला नायलांदो। 2 केजिसो जागोन ना? 2 केजि जागोन, बिराद गिदिरानो एसे। आरामसे ओइ सेस लेथ्रा। नायलांदो दा फ्रेन्डस, देथारनाय कम्पिटिसन आरोना, जाय फार्स्ट हायो आरो दाननाय ककेल। दिनै फ्रेन्डसफोर, बे बेदरा माने ब्रयलार बेदरजों ओमफ्राय ओइ हांसो बेदरजों मिक्सार जागोन माने दिनै ककटेल। फ्रेन्डसफोर, नायबानो बे जागोन जाबाय। माने। कम्पिटिसना नैदो, नै मासेदो, ओमफ्राय नैबे मासेदो कम्पिटिसन लाबोखाबाय। कम्पिटिसननि थाखाय जानाय कम्पिटिसन बायदियानो जासिगोन आरोना फ्रेन्डसफोर। आरो बिथिंजाय जानाया जागासिनो दं आरोना। मिक्सार डेन्जार बरिया बानायदो जाहैबाय दिनै। मा मा होना बानायखौ पाताखौ मोनदिया, बिराद गोथाव जादोंनो जानायफोरा नै। पियास बानलु। डेन्जार जायो माथो यासला वा, मिनि मिनि जायो आरो। नैथिंबो आरो सासेया जानाया एसे बारा थान्दा गैया नालाय, बिथाङा दा एसे जागासिनो दं। माने ना दा आंबो जासिगोन। ट्रेन्सफार नायदो। ओइ। नाय फ्रेन्डसफोर ना, हांसोफोरखौ माबोरै खेबसे खेबसेयावनो ओइ। बुथारो नोंसोरनि सायाव मोनसे भिडिअ बानायगोन आङो। भिडिअ बानायदो आरो ना फ्रेन्डसफोर, नायबानो जाबाय। नै लावथिदो इनो आरो ना, बारा गिदिरबो नङा, गोग्गोमबो नङा, ओरैनो फुथारनोसै। माबोरै जायो फ्रेन्डसफोर, नायलांबाय था। खिराय जागोन दै, ओइ खिराय जागोन। ओइ ओइ हगारब्रा आया, ओइ थिंला अ अ र र र ओं दे बुदो, आंना रोजागोन। ओं दे होदो। 1 2 3। ओइ खिया रेजेर जोब्बाय सेस। सेस। खिया रेजेर जोब्बाय ए नै। थाबाय हांसोआ नै। सेस खतम। नायदो फ्रेन्डसफोर, माबोरै खेबसे खेबसे बुथारो आरो ना। आरो दै गुदुङा नैबे जाहैबाय। दिनै दाननायबो जागोन दाय। भिडिअखौ नायबाय था फ्रेन्डसफोर, नोंसोरो माबोरै जायो भिडिअखौ नायलांबाय था। दायो जानाय कम्पिटिसन, बेबायदिनो कम्पिटिसन जागोन। सोमदो आया फाग्ला। सोमदो, ओइ। ए। ओइ मासे मासे हमफैलै, मासे मासे दे। हमफै। होदो। होबाय, सोमबाय इया। ओइ। गरम गरम। नायलांबाय था फ्रेन्डसफोर। मोनामदों। मोनामदो, बिराद मोनामो। ब्रयलारफोरा बिराद मोनामो माने। मोनामारोलै ना, बिराद मोनामदों। एव गारब्रा। इयावनो हो, नों इखौ मासेखौ हमदो ना, नों मासेखौ। फ्रेन्डसफोर, नायदो। ओइ गोसा गारनाङा। गरम गरम। दैया एकदम नै, लावथिखौ लायाबा जानाय नङा। आया खोस्लिं ओरैबायदि। नै फ्रेन्डसफोर, हांसो, नैबे हांसो, बयलार हांसो ककिल बानायनायदो दिनै बिथांमोना। ककटेल ककटेल। ककेल। ओइ ना बुनानै माबोरै गोसोम बानायखो नायलाय। डेन्जारसो। मोनामदों गोदानरा, नांगौबा आं फुना होगोन। डेन्जार डेन्जार मोजां गुबुदो नामाब्रा अबे? ओइ ओइ होसोमना दोनबाय थालाय। ओइ ओइ गथ' ब्रयलार जागोन ना जाया नोङो? ब्रयलार बेदर जाया? ए खारबायसो गथ'। हौवा ना हिनजाव बेखौथ' हांसोखौ बुन्दा ना बुन्दिखौथ' मिथिखासैयानोसै। मिथिदिया दायोफोरसो मिथिसिगोन। बुन्दि जादों इयो, माथो जोंलाय चेक खालामनो जेबोखौनो मोनाखै। हिरा साइस। ए फाग्ला, इखौ खर'आव नायबानो मिथिगोन नामा इखौ? हिरा साइसनो सोरबा सोरबि मिथियो न'खराव नायनानै। जों आरो चेक खालामनानैबो मिथिबावाखै हौवा ना हिनजाव। मिथिबावाखै। खेंगुर गोनांखौ हांसोआ फाग्ला खेंगुर थायाना हांसोआ सिनायो। माने थाबोयो गाङा गां फिसा फिसा बिराद थायो। खिन्थु हांसोनाव। जानायावबा आरोना। ओइ बुंनोनो नाङा, सेरेब गंसेया माला जोबगोन पात्ताखौ मोननाय नङा। मा सेरेब गोजाफोराथ' हिसाबानो गैया जोंनि बथल बथलनो। गोजासो लाबोनांगौ मोनसे ना। गोजा। नों लाबोदिया। ओइ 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 ब्रयलारखौ बोरै मोसायोमोनलाय? दे मोसालाय। ओइ खेब ओइ ब्रयलार भिडिअ मोसानाय दंमोन ना? देब्रा दे, आदायाबो जोंनि मोसादोब्रा आइया। दे मेथाइ खननानै दे आङो। दे। मोसादे आसोल दे। ओइ आगै सनाय लांदाङाव खिनाय है फाग्ला। ओइ, मोसाग्राफ्रानो। आथिङा बोरै जालायब्रा, ओरै बैसागु बोथोरा सफैलायबाय होननानै। दे गावनि खौरां लानानै दे दे बैसागुआ सौफैलायबाय गावनि खौरां ओइ फाग्ला रोङा गारा। आथिङा बोरै? माबाया हांसो गोदाखाङाखै सङाखैनो फुखाङाखैनो नै ओरै सासेया माबाबायानो जानो थाखाय लाइ बिसिबायानो नै मा फाग्लि गथ'लै इलाय फाग्लि ना एकदम फाग्लि दे। ओइ फान्था ना फान्थि नायलाय आसोल। कमेन्ट खालामना बुंलाय फान्था ना फान्थि इयो, जों जेबो सिनायालै, जानोल' रोंगौ अकल बेदरखौल' सिनायो जोङो। कमेन्टआव हरबानो जाबाय। कमेन्ट खालामना बुंलाय फान्था ना फान्थि। ओइ सिनायालै जोङो बेफोरबायदि। जोना जोला मारफ्रा। हांसोखौलाय हांसोखौ फ्रेन्डसफोर नै मिथिलायलाङा दा फ्रेन्डसफोरा नायनानै कमेन्टआव हरबानो जाबाय, रिप्लाय खालामगोन आंबो सिनाया नालाय बेफोरबायदिखौ। Thank you, कमेन्टआव thank you होनगोन सोरबा खिन्थाहरबा। फुखांबाय गांसां एबार सावनो रेडि। ओइ सावगासिनो माथो ब्रयलारखौ लागावगासिनो नै सावनाया। गरमाखै? गोजांदों। मोजां साव, मोजां साव। फ्रेन्डसफोर नायदो ब्रयलारनि खेंगा माबोरै गावनाय। फ्रेन्डसफोर नै हांसो होबाय गासै लादों पियासि बडो बा बिराद हिबलायनाय माने बाप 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 थिग दोन खोमालै दे। बाय फ्रेन्डसफोर नै थाव सेरबाय, थावखौ सेरनानै थावखौ गुदुं दुंहोनानै पियासखौ दांना होबाय। नायलांबाय था फ्रेन्डसफोर माबोरै एवो जोंहा आब'आ बिब'आ आरोना माबोरै एवो नै बिसोरनि एवनाय आइटेमा माबायदि कमेन्टफोराव रिप्लाय हरबा कमेन्ट हरबानो जाबाय, आं रिप्लाय हरगोन। बिथांमोनहा माबोरै संख्रि होजोब्बाय। बिथांमोना बिराद मजा एवगोन जाहैबाय दिनै ना, कम्पिटिसन बायदि जागोन नालाय। बिथांमोना मोजां नायलांबाय थाबानो जाबाय। होबाय एरबाय गोमो जालायबाय माथो, बिराद मोजां जादों ना दिनै। बा बिदि नुवाखैमोन आङो, बिराद बरिया नै बरिया एवदो, बरिया एवदो आरोना फ्रेन्डसफोर नायबानो जाबाय नै बाप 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 मजा होबाय। आरो माबा माबि माबाफोरखौ होबाय आरोना, मस्ला मस्लिफोरखौ होखाजोबखाबाय, इयावनो होनांगौ जाहैबाय ना फ्रेन्डसफोर, बिराद मोजां आरोना। बा एरबावबायसो नै माबोरै जादों नायलाय, खिन्थिलाय खिन्थिलाय ओरै खालामना खिन्थिलाय। ओइलै बा मजा आरोना जाथावथाव, आंथ' लुगैनानै थानो जाला फ्रेन्डसफोर, देनजार गोथाव बायदि जागोन बायदि मोनखाबाय दिनै। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ फ्रेन्डसफोर। होबाय गुदुङाव सेम बा देनजार थाव ओंखारदों माथो, देनजार हांसोआबो बिराद मेजेम आरोना, बिराद मेजेमदों नै होजोब्बाय सोलास्लिबग्रोनो थाखाय फ्रेन्डसफोर लुगैनानै थानायनि थाखाय आरोना फ्रेन्डसफोर सोलास्लिबनो थाखाय होग्रोबाय एसे, आरो दंबावो उनाव माखासे उननि भिडिअ नुलांबाय थागोन फ्रेन्डसफोरा, मोजां नायलांबाय थाबानो जाबाय। बा गोथाव एवदों आरोना नाय फ्रेन्डसफोर, थावा माबायदि जादों बाप बाप बाप। सोरबाफोर कमेन्ट हरनो गोसोबा हर, माबायदि जादों एवनायफोरा जागोन ना जायाखै, थाव संख्रै पियास माबा माबि होनायफोरा फ्रेन्डसफोर नायलांबाय थाबानो जाबाय। नै दसे बिदि खोबनांगौ जाहैबाय आरोना बेदरफोरा दसे मोजां जानायनि थाखाय। कालारफोरा। नै फ्रेन्डसफोर, ब्रयलार बेदरा जाबाय गुदुं गुदुं गरम गरम धुङा गलायदो, मोदोमनायानो बेलेग मोदोमखादो फ्रेन्डसफोर। आरो नैथिंजाय जाहैबाय हांसो बेदर, हांसो बेदर एवगासिनो दोङो सोलाब स्लिबग्रोनो थाखाय आरोना फ्रेन्डसफोर। ओइ फ्रेन्डसफोर, एवला एवलि एवला एवलिनो एवसिन एवसिन एवजोबनानै दा नै रेडि जाबाय गुदुं गुदुं गरम गरम। नै आरो आसोल बेखौथ' मिथिखायो आरोना, 100। नै बेदरा जोबहोलांबायनो मालाय, आं जायाखै जाथ'वाखैनो। नैथिं नै गंनै दोङो आरो लाबावगोन ओइ फोथिं दोङो आरोना एवनानै, आरो सारायावबो एवगासिनो दोङो। नै खोथा जों लुबैनानै थानो हायियाव सोलास्लिबनो थाखाय होबाय जाबाय। बिबे जाबाय हांसो बेदर आरोना फ्रेन्डस, हांसो बेदर, नैबे हांसो बेदर। बोरमा बेदर नै। होनबाय। दा आरो खिन्थिलांबावगोन फ्रेन्डसफोर। नै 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 लादैयावबो गोजा, नै नै गुफुर गोजा लादो, इयावबो दोङो फ्रेन्डसफोर। ओइ इथिं लाइन लाइन दोङो आरोना, इदिनो लाइन लाइन दोङो। नै नै नायलांबाय था फ्रेन्डसफोर। नै मालायफोरना जोबोलांबायनो, जोंनासो दा जायाखैनो लोङाखैनो। नै गुफुरबो दोङो नैथिंजाय, बेलेग बेलेग आइटेमनि आरोना, बेलेग बेलेग दोङो, गोजा गुफुर माबा माबि दोङो आरोना फ्रेन्डसफोर। नै नायलांबाय। हेलौ गाइसफोर, जों दा कम्पिटिसन बादायलायदोंमोन नालाय ना, बिथांदों आंदों नांदोंमोन आरोना कम्पिटिसन नाय फुनाय, बिराद कम्पिटिसन जाबाय दिनै जों सानैनि गेजेराव आरोना फ्रेन्डसफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होबानो जाबाय। आरो साबसक्राइब खालाम।